राजा आइ आफानिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावग्रोबाय बयनिसिमबो खुलुमबाय रायजो राजानिसिम दिनै बिजेपि आरो इउपिपिएल बे बिटिआर गभर्नमेन्टआव दिनै बिटिआर गभर्नमेन्टनि सालायनायखौ मोजां मोननानै दिनै दतमा ब्लकनि सिङाव थानाय नेपालपारा भिसिडिसि आरो नेपालपारा प्राइमारि बिथांमोननि मावनाय आरो जोंनि नैबे बिटिआर गभर्नमेन्टनि जे जोंहा बिटिआर गभर्नमेन्टखौ सालायबाय थानाय मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि मावनायखौ मोजां मोननानै दिनै नेपालपारा 2 नं नेपालपारा गामिनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जोंनि इउपिपिएल दोलोआव जगदान होफैदों एबा जयनिं जाफैदों। बिथांमोनहा बिपिएफ सरकारखौ दुखु मोनदों जे एसेबां बोसोर 15 बोसोर बिथांमोननो भट होबाय जोङो खेबथाम नाथाय जों जेबो मोननो हायाखै कम्बल गोसोम गोसोम मोनदों होननानै बिथांमोना खिथादों बेल' मोननो हादों नाथाय प्रमद बर' सालायनायाव दिनै जोङो अरुणोदय न' मोनदों न' गैयिया दिनै अरुणोदय मोनदों रेशन कार्डआ साफ्रोमबो जानो मोनदों रेशन बेफोरबायदि गोबां आसनि होनायखौ आरो बेनिफ्राय देरसिन जोंनो सान्थि होदों बे बाथ्राखौ बिथांमोनहा बुंदों। बिनि थाखाय आङो नैबे जयनिं जानाय बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर होयो। दिनै बिथांमोनहा मोजां लामा नागिरनानै फैनो रोंबाय दिनै इउपिपिएलआव जगदान जाफैबाय बिथांमोनहाबो जेरैबायदि जोंनि इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनग्रा रायजो राजाया मोनदों थिग बिदिनो बिथांमोनहाबो मोनगोन आरो मोनगासिनोबो दङ। बेखायनो आङो मानगोनां प्रमद बर' सारनिसिम रोजा रोजा साबायखर होयो बेफोरबायदि मोजां मोजां रायजो राजानो आसनि लानायनि थाखाय आरो गोबां रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायनो लुबैदों जाय बिथांमोनहा सरकाराव थानानै मोजां आसनि बा बे गावनि मोन्थायखौ लानो लुबैदों बिथांमोनहाबो सानै हयै बिजिरनानै जाहाथे गाव गावनो पार्टिखौ सोलायनानै लानो हायो बिजिरनानै लानो हायो बिनि थाखाय आङो रायजो राजा आइ आफाखौ खावलायबाय। बिथाङाथ' बुंखागोन 17 बोसोराव जिहेतु बिथाङा जेनेबा जोङो 17 बोसोरखौनो होनदो एनटिएमखौ लानानै दा 15 बोसोर 15 बोसोर बा खेबथाम बिथाङा रायजो राजानिफ्राय भट लाबाय नाथाय रायजो राजाखौदि बिथाङा दे गोसोम कम्बलजोंनो थगायबाय थादों 50 थाखा 60 थाखा साथाजोंनो थगायबाय थादों। दासो एसे आगोलाव जों सोंदोंमोन रायजो राजानाव बिथांमोना होनदों जोङो 50-60 थाखानि साथाल' मोनदों कम्बल गोसोम गोसोम मोनदों बे बाथ्राखौ बुंदों। आं बेखायनो खावलायनो लुबैदों मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ प्रमद बर'आ मावदोंना मावाखै रोखा रोखा लिरनानै दोनजोबनाय दङ आरो ससियेल मिडिया बियो नायोना नाया मा मावदों मा मावाखै जोंहा दाखालिसो CWCयाव गासिबो मा मावनाय जादों बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय गासिबो खेंफोरथि रायजो राजानो जों कमप्लिटलि देखायदों बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय मा मावनाय जाखो। दिनै रायजो राजा आइ आफाया मिथिगौ जाम्बा जाम्बिब्लाबो गासिबो मिथिबाय जे दिनै जोङो बिटिआर फैनाय लोगो लोगो सुख सान्थि मोन्दों। गुबुन गुबुन हारि माहारिया बुंदों जोङो बे सान्थिखौ बिटिआर सुक्तिनिफ्रायसो मोन्दों जोङो नङामोनब्ला बिपिएफनि समाव जोंनि फिसा फिसौखौ न'आव फैफिनगोन ना फैफिना गोबां टेनसन जायोमोन सिन्था जायोमोन होननानै गुबुन गुबुन माने जाथि जनगोष्ठीफ्रा बुंदों जे जोङो जोंनि फिसाखौ मोनफिनगोन ना मोनफिना बेफोरबायदि सिन्था जायोमोन नाथाय बिटिआर सुक्ति जानायनिफ्राय जोंनि फिसा फिसौआ न'आवनो हरनि 1टा 12टा फैबाबो जेबो जाया दिनैसिम सान्थियावनो दङ होननानै बुंदों। बेखायनो प्रमद बर' बिथांनि मावनायखौ मोजां मोननानै रायजोफ्रा फैदों। जुदि रायजो राजाया मोजां मावनायखौ नुवामोनब्ला मानो दिनै लोब लोब जोंनियाव जयनिं जागासिनो जों लानोसो हायाखै टाइमसो होनो हायाखै मोनसे समस्थियाव दा गैयाब्लाबो 3-4 हाजारनि बारा जोंनियाव दासिमबो लिस्ट जानानै दङ जों लानो हायाखै। नैबे दतमा हिसाबैथ' 4-5 हाजारसो जाबावगोन आरोबाव फैनो गोनाङा लोब लोब फैगासिनो दङ जयनिं जागासिनो दङ। बेखायनो आं बुंनो नागिरदों हाग्रामा महिलारि बिथाङा मोजाङै बिजिरनानै नायथों। जों बुङो नैबे एमपिआव जुदा जायालासिनो जयैनो बर' हारि खौसे जानांगौ होननानै जाहाथे बिथाङाबो जोंजोंसो ज' जानानै एमपिखौ लाबोनांगौ। मानोना बेबायदि आलदा जुदा जानायावनो 10 बोसोर खोमानानै लाबाय जोङो सरनियानि आखायाव एमपिखौ बे 10 बोसोर खोमानानै लानानै जोंनि एरिया माबायदि खहा जादों बेखौ सानदोंना सानाखै बिलाय
आलदा जुदा जाबाय थानायावनो बेफोरबायदि जालांबाय बिथांखौ आं खावलायोसो जाहाथे बिथाङाबो जोंजोंनो फैनानै एमपिखौ देरहाहोयोब्ला मोजां जागोन होननानै आं बिथांनिसिम खावलायो 2 नं नेपालपारा रायजो राजाखौ आङो दिनै एसे आगोलाव आं बिबुंथि लाखिनानै बुंदों बिथांमोनखौ जेरैबायदि मोननांगौ बे मोनथायखौ गासिबो मोनगोन दिनै जिखिनि नेपाल 2 नं नेपालपारानिफ्राय 40 न'खरा दिनै जयनिं जादों बे 40 न'खरनि मोनथायखौ बिथांमोनहाबो जोंनि जेरैबायदि मोनथाय सरखारनिफ्राय जिखिनि आसनि होनाय जादों जे अरुणोदय आसनि अनसाय बिथांखि गियान सोरां रक निर्मननिबो जों बेमारिनि थाखाय होदों अनसाय बिथांखिया जाहैबाय बे दखान सखान मावनानै जाग्रा होनानै जाग्रा बिथांमोननो 5000 खरि होदों आरो गियान सोरां होदों गथ'फोरनो स्कलारशिप हिसाबै फरायनाय गथ'फोरनो आरो बिदिनो आइ अनसाय बिथांखि होबावनाय जाबाय जे जाय बिमाया डेलिभारि बे गर्भबती महिला बेनि थाखाय 10 मास 1000 मासाव 1000 खरि 10 मास होनाय जागोन गोरबोआव थाजेननायनिफ्राय 6 मास गथ' जोनोम जानानै 4 मास बेखौ होनाय जागोन होननानै जोङो बिथांमोननोबो फोसावबाय बिथांमोनहा जोबोद मोजां मोनदों आरो गोबां मानसिफोर फैबावगोन आरोबाव जोंनि गामिनिफ्राय होननानै बिथांमोनहा खोथा होदों।